बे समाव जोङो बनसु सेन्ट्रेल टीमनिफ्राय जायफ्रा HSLC आरो HS नि एग्जाम होगिरि फरायसाला फरायसालि बिथांमोन दङ बिथांमोननिसिम जोङो गोजोन हामलायनाय बावहरदों आरो बिथांमोननि जा एग्जाम फैबाय थानाय जा एग्जाम बे जाहाथे मोजां जायो फैबाय थानाय समाव नोंथांमोनानो हादोरनि सासे मोजां नोगोरारि जानांगोन साफा सुबुं सम्पद जानांगोन आरो हारि दानायनि बाथ्रा बा हारि दानायनि खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन दानिफ्रायनो एग्जामनि बेस्ट विशेसजों लोगोसे नोंथांमोनखौ हारि दानायनि जा रेसपन्सिबिलिटि बेखौबो जोङो एसे गोसोआव लाखिलांनो थाखाय खावलायदों नोंथांमोना गुन गोनां सोलोंथाइ लाग्रो आरो आनान गसाया जाहाथे नोंथांमोननि जा साननाय हनाय सासे जाफुंसार सुबुं जानानै हारियाव जा अबदान कन्ट्रिबिउसन होनाय बेनि बेलायाव नोंथांमोनखौ मदद खालामगोन जों बेखौ आसा खालामबाय आरो दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों अर्थात खौरां मेलनि गेजेरजों फंनैसो बनसुनि जा थांखि आरो बिथांखि बेफोरखौ जोङो रोखा बर' रायजो राजा बिथांमोननो जों फोरमायनो नागिरदों दा गोबाङानो बनसु गोदान मोनसे फरायसा आफाद जोनोम जाखांनायनि उनाव माखासे थारैनो सोंलु सिखांदों आरो माखासे बाथ्रा थारैनो बर' रायजो राजाफ्रा बनसुनिफ्राय मिथिनो लुबैदों दा बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ क्लियारिफिकेसन होनो होननानै जोंनि जा बनसुनि थांखि आरो बिथांखि बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो होननानै आङो दावगादों बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआवनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड बनसुनि गिबिसिन फार्स्ट एन्ड फरमस्ट थांखियानो जादों सेपारेट स्टेट अर्थात बड'लेण्ड साफ्रोमबो बर' फिसानि थै आरो मोदोमाव बड'लेण्ड सोदोबा आरो आलादा रायजोनि जा सिमां बेयो हाबनानै दङ बेखौ रावबो दिनै खालामनो हाया बर'फ्रा गोबां सोमावसारबोबाय हाथियारनि सोमावसारनायबो जादों गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायबो जादों बे गासैबो सोमावसारनायनि बिथिङाव जोङो बर' हिसाबै मोनथाम एकर्ड खालामनो हादों BSc BTC आरो गोदानै दाजानाय बा गोदान एकर्ड BTR बे BTR एकर्ड जाखांनाय उनावबो बा मोनथाम एकर्ड जानायनि उनावबो बर'फोरनि जा हप एन्ड एसपिरेशन्स बे दिनैसिम माने फिलआप जायाखै जायनि थाखाय जोङो गोदान जोलैया जोंनि जा लं स्टेन्डिं डिमान्ड सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जा सिमां बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो गोदान जोलैया दिनै दावगानो थाखाय जोङो थियारि जादों आरो जों जुजिनो थाखाय थियारि जादों बर'नि गांनाय उखैनाय बर'नि जा सिमां बर'नि जा थांखि बिथांखि बे गासैबो बाथ्राखौ आरो बर'आ जाहाथे बुहुमाव अराय जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै दानायनि जा सिमां दङमोन बे सिमांखौ मोगथां महरै जाफुंहोनो रन्जन दैमारि बिथाङा बर' हारिखौ लानानै जा सिमां नुदोंमोन साफ्रोमबो बर' फिसाया जि सिमांखौ नुगासिनो दङ आरो जाय सिमांफोरखौ इयुन समाव सुजुगोन बे सिमांफोरखौ जाफुंहोनो होननानै बनसुनि जोनोम थारैनो जोंबो सानो जों गोदान जोलैया सानो जों गोसो गोरबो जों सानो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जुदि नङाबा जों आलादा रायजो जुदि मोनाब्ला जों मालाबाबो बे बुहुमाव थांनानै थानो हानाय नङा बेनि थाखायनो जोङो जेरैखि जाया जोङो नाजानो नागिरदों आरो बेवहाय जोङो आसा खालामदों जाय बिथांमोना गोसो गोरबोआव जुनानै दङ जे जोंनो आलादा रायजोखौ नांथारगौ आरो जों थारैनो मिन्थिगौ जे बड'लेण्ड जा सेपारेट स्टेटनि जा सिमां बे साफ्रोमबो बर'फोरनि गोसोआव दङ नाथायबा माखासे समाव जोङो टाइम आरो सिटुएसनखौ लानानै माखासे एकर्ड खालामनो गोनां जादों जायखौ लानानै बर' रायजो राजाफ्रा सेटिसफाइ नङा जायफोरा सम होनो हागोन जों बिथांमोनखौ अपेनलि आरो उइलिंलि खावलायदों जाहाथे बिथांमोना गोदानै जा सोमावसारनो जागायनाय बे सोमावसारनायाव जाहाथे बिथांमोना बाहागो लायो जोङो थाबैनो बेयो गाबोनबो जानो हानाय समफोरबो जानो हानाय मास मोनसे मोननै मोनथामनि गेजेरावबो जानो हानाय जोङो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जा मुभमेन्ट बेखौ स्टार्ट खालामफिननो नागिरदों जों गोदान जोलैया बर' रायजो राजानि साजेसन आरो एडभाइस लानानै जेरैखि जाया बड'लेण्डखौ सोरजिथारनो होननानै बाय हुक एन्ड बाय क्रुक जोङो नाजाथारनो होननानै जों ओंखारफिनदों बेजों लोगोसेनो बर' माखासे जातीय समस्याफोर दङ बे जातीय समस्याफोरखौ जोङो फिलआप खालामनो थाखाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो नाजानो नागिरदों बर'नि हारिमु बर'नि दोरोङारि बर'नि जारिमिन बर'नि राव बर'नि थुनलाइ गासैबो बिथिङाव जोङो खामानि मावनो थाखाय थागथियारि जादों जोंनियाव माखासे खोमसि फोथायनायनि बाथ्रा दङ दिनैबो जों नायनो हायो मोनथाम एकर्ड जानायनि उनावबो जोंनि बर'फ्रा माखासे जायगायाव गावनि सिथ्लायावनो फैनानै फेक इनकाउन्टार खालामजाफैयो माखासे समाव जोंखौ गावनि हायावनो जायखौ जोङो सन अफ द सयल होननानै मिथिगौ बा जों गावनो सन अफ द सयल माखासे जारिमिनगिरिफोरा ब्रिटिश जारिमिनगिरिफोरा इभेन एसामिस जारिमिनगिरिफ्राबो बै समावनो लिरना गालांदों जे बर'फ्रा सन अफ द सयल
नाथाय बर'फोरखौ बे जायगायावनो गावनि हायावनो दिनै होखारनो नागिरदों बा माखासे जायगायाव होखारदों बेफोरबायदि माखासे इस्युसफोरखौ लानानै जोङो गोदान जोलैया दिनै नांफैनो थाखाय ओंखारदों आरो बर'नि जि कन्स्टिटिउसनेल राइट्स दङ संबिधाना बर'फोरनो जा भारतारिफोरनो जि मोन्थाइफोर होदों जोंनि बर'फोरनि थाखाय जों स्पेसियेलि बेखौ बिख'नानै लाबोनो थाखाय जों थियारि जादों आरो बे बाथ्राखौ आं क्लियार होनो लुबैदों जोङो रावबो संगठननि एगेन्स्टआव खामानि मावनो फैयाखै माखासे ससियेल अर्गेनाइजेसनफ्रा साननो हानाय जे बन्सुआ बिथांमोननि एगेन्स्टआव खामानि मावगोन बा बिथांमोनजों रिभेन्स लानो थाखाय खामानि मावनो फैदों नामा बे बाथ्राया एखेबारे नंखाय जों रावजोंबो रिभेन्स लानो थाखाय जों दिनै बन्सुखौ जोनोम होआखै बा बर' इन्टेलेक्सुयेलफोरा बेखौ जोनोम होआखै बर' रायजो राजाफोरा बर' इन्टेलेक्सुयेलफोरा बन्सुखौ जोनोम होनायनि कारनानो जादों जोंनो आलादा रायजो नांथारगौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बे बाथ्राखौनो बुंदोंमोन जाय समावलागि बर' सासे हौवासा आरो हिन्जावसा थागोन बै समसिमलागि जोङो सेपारेट स्टेटनि आन्दोलनखौ खालामगोन आङो खनसेबाव आसा खालामदों जोंनि गेजेराव जि खौसेथि अनलायनाय बेयो अरायसम थानांगोन आरो जोङो बर' हारिखौ खौसे खालामनो थाखाय जों अहरह नाजागोन बेनि थाखायनो आं खावलायनो नागिरदों जुदि बन्सुखौ सोरबा आदारवाइज लादोंब्ला आं खावलायगोन दानिफ्राय जाहाथे बन्सुनि जा थांखि बेखौ मिथिनायनि उनाव रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाया बन्सुनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ नोंथांमोना गोख्रों नोजोर होनायनि दायित्व दङ इभेन आंखौबो आं बुंनो नागिरगोन जोङो थारैनो बर' जातीयताबादनि खामानि मावनो ओंखाराखै जों हारिनि खामानि मावनो हागोन ना हाया बे बाथ्राखौबो आङो बर' रायजो राजाखौ नायनो थाखाय खावलायदों आरो माखासे संगठनफोरखौबो बर' रायजो राजा बिथांमोना सिला मेगननि नोजोरजों नायनांगोन जे बिथांमोना एक्सुवेलाव बर' जातिनि खामानि मावमारदोंना मावमाराखै आरो सोरनि दारै बर' जातिनि खामानिया जागोन बर'नि गांनाय उखैनाय हारिनि जा गांनाय उखैनाय जोंनि जातीयताबादा स्ट्रं जागोन बे गासैबो बिथिंखौ बर' रायजो राजाफ्रा सालिख'नायनि सम जाबाय आरो नायनायनि सम जाबाय आन्दलननि मुङाव आन्दलन जादों सोमावसारनायनि मुङाव सोमावसार जादों नाथाय फिनिशिंआ दाबो जायाखै बेखौनो जों गोदान जोलैया फिनिशिं मोनसे होनो थाखाय मोनसे गुड फिनिशिं होनो थाखाय जोंनि आल्टिमेट जा गल बड'लेण्डनि जा सिमां बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो नाजानो थाखाय ओंखारदों जों थारैनो आसा खालामदों साफ्रोमबो बर'आ बेखौ गोसोआव जुना लानानै फैबाय थानाय समाव जि सोमावसारनाय जागोन बे गणतान्त्रिक भाबै जि बन्सुनि जा सोमावसारनाय बर' रायजो राजानि सोमावसारनाय बेवहाय बयबो बाहागो लागोन बेखौ जों आसा खालामबाय आरो फैबाय थानाय समाव जाहाथे थांनाय समफोराव जोंनि बर'फोरनि गेजेराव जेरैबायदि गुलाय गुजाय जादोंमोन माखासे समाव दुखुनांथावना माखासे इन्सिडेन्टफोर जालांदोंमोन जाहाथे फैबाय थानाय समाव बेखौ जाया जों बन्सुआ नोजोर लाखिगोन आरो जोङो खावलायनो लुबैदों बन्सुखौ लानानै जाहाथे गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे जाया बन्सुआ बर' रायजो राजानि थाखायनो खामानि मावगोन आरो जाय समाव बर' रायजो राजाया बेनि खामानि मावनायखौ गोरोन्थि लामाजों थांनाय नुगोन बे खालि बर' रायजो राजानिफ्रायबो जोङो साजेसन लुबैगोन थारैनो बर' रायजो राजानि जोङो अनसायनाय आरो बिथांमोननि साजेसन गाइडेन्स सानफ्रोमबो मोनगोन होननानै दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनाय जाबाय गोजोन्थों मोनसे जातीयताबादी फरायसा आफाद बेयो सोरबा BPF सोरबा BJP सोरबा UPPL जों दाजानाय नङा गाबोन समफोर जुदि बेफोरबायदि पलिटिकेल पार्टिया बर' जाति खहा जानाय मायबाफोर खामानि मावोब्ला जों स्ट्रंलि सोरबा BPF सोरबा BJP सोरबा UPPL जों रावनिबो मोखां नायनाय जानाय नङा जोङो जातीयताबादनि खाथिराव बर' हारिखौ थांना थानायनि खाथिराव बर' हारिखौ गेरेमसा माहारि खालामनायनि खाथिराव जों बिथांमोनखौ समालोचना खालामनो गोनां जानोबो हागौ नाथाय बन्सुआ क्लियार बे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन सोरखौबा समालोचना खालामनो थाखाय बन्सुआ जोनोम जायाखै जुदियोबा जातीयताबादनि क्राइसिस फैयो अब्लानिया जोङो बै समाव BPF खौबो समालोचना खालामनो बा रायनो थाखाय जों थियारि नाथाय नोंथांमोननि जे बन्सुआव जाय बिथांमोना दङ दैदेनगिरि जानानै बिथांमोना अलरेडि BPF नि खाबे माखासे एग्जाम्पल दङ त्रिपुरानि महाराजा प्रदीप मानिक बिथाङा स्टेट कंग्रेसनि प्रेसिडेन्टमोन नाथाय बिथाङा ग्रेटार त्रिपुरानि थाखाय आन्दोलन खालामदों मानसिया जाय समाव सानो जे आंनि नंगौ जातीयताबादाव माने क्राइसिस फैदों बे समाव जों खामानि मावनो हायो बिथाङा साख्रि मावदों बिथाङा साख्रिनिफ्राय रिजाइन होनो हायो सोरबा आबाद मावदों बेनिफ्राय आबादखौ दोनथ'नानै बिथाङा आन्दोलन खालामनो हायो जाय समावनोखि जातीयताबादा क्राइसिस फैगोन बै समाव आंनि गोसोआ गाबखांदों बर' हिसाबै आंनि थैयाव दङ जे बड'लेण्डखौ नांथारगौ बै समाव जोङो साख्रि बाख्रि सब गारनानै सेक्रिफाइस खालामनानै जों आन्दोलन खालामनो हायो सोरबा बिबान लाबानो जे बियो माने आन्दोलन खालामनो हाया बेनि खुनु मान गैया बेखौ हायो आरो डेफिनेटलि सोरबा BPF फैब्लाबो जों बुंनो नागिरगोन बिथाङा थारैनो जातीयताबादनि बा बर' हारिखौ थांनाय थैनायनि जा मोनसे सिमां बिथाङा जिथु सासे गोरों सुबुं सासे लेखा गोरों सुबुं बिथांनियाव साननाय फैदों जे जोंनि जातीयताबादा बिदि माने पलिटिक्स खालामबाय थाबाथाय थारैनो माने थांना थानाय नङा फैबाय थानाय समाव बर' जातीयताबादखौ फोथांनोब्ला जोंनो मोनसे स्ट्रं गणतान्त्रिक भाबै माने खामानि मावनो हानाय मोनसे स्टुडेन्टस अर्गेनाइजेसन नांगोन बेनि थाखायनो बिथाङा बेवहाय फैदों होननानै जों सानो माखासे समाव बुंबाय थायो जे बर'फोरनि गेजेराव अलरेडि मोनसे फरायसा आफाद दंखायो नाथाय मानो फिन फरायसा आफाद जोनोम जानो थारैनो गणतान्त्रिक देशआव गोबां आफादफोर थानो हायो गोबां सामाजिक आफादफोर थानो हायो गोबां पलिटिकेल पार्टिसफोर थानो हायो बेयाव जेबो डाउट गैया बाथ्राया जाबाय
जातिनि क्राइसिस जातियाव माखासे मावनो गोनां बाथ्रा दङ जातियाव माखासे इस्युसफोर दङ बे इस्युसफोरनि सायाव सोर माने भइस राइज खालामगोन दिनै गुवाहाटी बायदि जायगायाव जायनिखि मोनसे समाव बर'फोरनि जायगामोन बेफोरबायदि जायगायाव दिनै इभिक्सन जादों जोंनि बर' मानसिफ्रा इभिक्सन जादों दिनै क'क्राझार बायदि जायगायाव फैनानै सोरबा माने एसपिया माने सोरखौबा फेक इनकाउन्टार खालामदों जोंनि जायगायाव जोंनि मानसिखौ इनकाउन्टार खालामदों जोंनि हायाव जोंखौ होखारदों बेनि थाखायथ' सोरबा सासे भइस राइज खालामनांगोन 2006 फरेस्ट डिलार एका जोंखौ मा बुंदों जों हाग्रायाव थानो हायो ट्राइबेल मानसिफोरा नाथाय हाग्रानिफ्राय जोंखौ फारसेनिफ्राय होखारनाय सोरखौ बुंनाय नोंथांमोना मिडियानि मानसि नोंथांमोना मोजांनो मिथिगौ बाथ्राफोरखौ दिनै जोंनि सायाव जि माने डिसक्रिमिनेसन जि माने जागासिनो दङ बेफोर माने जोबोद दुखुनांथावना जायनि थाखाय